Creators. Hi guys, नोंथांमोनखौ बरायबाय आंनि बे एनार्जेटिक क्रिएटर्सनि गेजेरजों दा लेट आर स्टार्ट आवर भिडिअस जोंनि भिडिअ जों स्टार्ट खालामसै दा आं दिनैनि टपिक्सआव मा लाबोदों बेखौ नोंथांमोना मोनथियाखै थारैनो नाथाय दिनैनि टपिक्सआव आं नोंथांमोनखौ फोरमायनाय जादों माने साइन्सनि स्टुडेन्टफ्रा मा केलकुलेटर इउज खालामो थ' बेनि बागैनो बुंगोन थ' बेसिकेलि जोङो माने केलकुलेटर जा मोननै रोखोमै जाहैगोन मोनसे कमार्शियेल आरो मोनसे साइन्टिफिकेलि दा बेखिनिखौ जों बांसिन माने कमार्शियेलनि माने केलकुलेटर इउज खालामो साइन्टिफिकेलि केलकुलेटर इउज खालामा स' नोंथांमोना जोबजासिम जुदि आंनि भिडिअखौ नायोब्ला थारैनो बुजि मोनगोन थारैनो साइन्सनि गथ'फोरा मा केलकुलेटर इउज खालामो आरो बेखौ मिन्थियादि माने बांसिनानो आरो साइन्सआव फरायनायाबो खायसेबा आं फार्स्टआव मिन्थिया नाथाय उनावसो मिन्थिलाङोदि इउज खालामनाया बोरै बोरै इउज खालामलाङो स' बेखौनो आं फोरमायनो सानदों नोंथांमोननि गेजेराव जुदि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायो थारैनो बुजि मोनगोन लेट आर स्टार्ट नाउ भिडिअ दा बेसिकेलि जोङो माने कमार्शियेल केलकुलेटर होनोसै नै बेयो कमार्शियेल केलकुलेटर बेयो जोंनि साफ्रोमनि मबाइलावबो थायो आं मबाइलाव जोंनि गेजेरजों खोन्थागोन मानो होनोबा आजिखालि मबाइलनि गेजेरजों माने फोरमायनो हायो बा दिन्थिनो हायो कमार्शियेलखौबो बा साइन्टिफिकेलखौबो आं गासैखौबो मानि गेजेरजों मबाइलनि गेजेरजों दिन्थिगोन बै नैबे जाबाय जोंना कमार्शियेल +2 एफोर कमार्शियेल होनना बुङो जोङो 2 × 3 5 15 बेफोर माने कमार्शियेल बेयाव माने अपसन थायो खायफा अपसन थायो बे अपसनखौ जोङो इउज खालामनो हायो नैया मर्डआव लांबा बेफोरबायदि भलुमफोरखौ दिहुननायफोरखौ जों दिहुननो हायो बेयाव बेखौ जोङो बेसिकेलि माने सिम्पोल केलकुलेटर होनना बुङो जोङो जायखौ सिम्पोल कमार्शियेलाव दाजाब दानख' बेबायदि इउज खालामनायाव बाहायो साइन्टिफिकआबो बेनो दा बेखौ थेवबाबो जों माने साइन्टिफिकआव माने हाई पावार दं बेयाव बायदि रोखोमनि दं दा बेसिकेलि आं बेखौनो फोरमायबाय नोंथांमोननो जे माने कमार्शियेलनि केलकुलेटरखौ दा नेक्स्टआव जों थांसै माने साइन्टिफिकेलि केलकुलेटर्सआव जों मा जायो दा प्ले स्ट'राव जोङो इउज बोनांगोन माने आं नेट अफ खालामदों गाइस बायदि मैया मेसेज फैबाय थानायखाय आं फ्लाइट मड खालामदों आं अलरेडि डाउनलड खालामखानाय दङ नोंसोर मोना प्ले स्ट'राव थांदो प्ले स्ट'राव थांनानै सार्च खालाम बेयाव साइन्टिफिक केलकुलेटर केसिअ बायदि मैया केलकुलेटरनि मुं साइन्टिफिक केलकुलेटरबो बानायगोन अपसनानि दा कमार्शियेल आरो साइन्टिफिक केलकुलेटरनि डिफारेन्टआ मा बेखौ जों मिथिगोन दा नायबाय आरो नै बेयाव माने एसिनि गेजेरजों माने क्लियार जाहैबाय जों माने नाय साइन्टिफिकनि केलकुलेटरनि पार्ट्सफोरा नाय माबायदि दं गाइस आरो माने कमार्शियेल केलकुलेटरनि फेसआ माबायदि नाय नैबे जाबाय कमार्शियेल केलकुलेटर आरो गुबुन फारसे नैबे जाबाय मा साइन्टिफिक केलकुलेटर दा फेसखौ नायबानो मिथियो नङा होमबा एसे गिथावथाव बोरैबा नै दा बेखौ आं बुंबाय दा बेनि गेजेरजों गोबां माने साइन्सनि स्टुडेन्टफ्रा किसुमान मेथ्स दिहुनना लानो हायो जेरै जों कमार्शियेलावथ' जों बायदि मेथ्स दिहुननाया जों साइन बाय 90नि फर्मुलाखौ दिहुनबाय जों साइन 90नि फर्मुला अब्ला जों माने साइन 90 = बेसेबां जायो 1 खौ इउज खालामनो हागोन दा बेखौ जों खोन्थाबाय आं नोंथांमोन आरो किसुमान पावारखौ जों बोरै इउज खालामनो हायो x टु पावार जों बेयाव माने पावार गोनथि जायखौ जों गोनथि बेफोरबायदि इउज खालामनो हायो बेयाव साइन्टिफिकनि गेजेरजों थुनाय आरो माबानि गेजेरजों एसे डिफारेन्ट जायो बेखौ बुंबाय आङो जों बेयाव माने फार्स्ट स्टेज आरो सेकेन्ड स्टेज बाहायनो हायो नै बेफोराव बायदि रोखोमनि फार्स्ट स्टेजावनो लांबाय आं नै 2 to the power 2 बेफोरबायदि बाहायनायाव जोङो नैबे केलकुलेटरनि गेजेरजों इजि जायो नैया 5 to the power 2 पावार बाहायनो थाखाय इउज खालामनाय जायो बेफोरबायदि इउज खालामनो बाहायनाय जायो जों 2 to the power बाहायनोबा बे साइन्टिफिक केलकुलेटरनि दारै बाहायनो हायो दा बेयावनो cos 60नि दिहुननांगौबा जों भेलु नै बेबायदि दिहुननो हागोन cos 60 0.5 cos 60 माने 0.5 बेबायदि दिहुननाय जों माने साइन्टिफिक केलकुलेटरनि दारै नाथाय बेजों कमार्शियेल केलकुलेटराव बेबायदि दिहुननो हाया गाइस नाय दिहुननाया बोरै दिहुननो हागोन नाय मराव जोङो माने अपसन गैया लेंथ एभारेज कनभार्सन भलुम स्पिड भार्सन वाइड टेम्पारेचार पावार प्रेसार बेबायदि थायो नाथाय साइन्टिफिक केलकुलेटरनि भार्सनखौ नाय बेयाव बोरै थायो नो बायदि रोखोमनि थायो बेयाव केलकुलेट खालामनाय बायदि बा ENG बायदि हाइपार बायदि इउज खालामनो हायो जोङो नर्मेल बायदि इउज खालामनो हायो आरो बहुत बेखौनो आं बुंबाय नै बेफोरावबो दं नै गोबां इउज खालामनो हायो साइन्टिफिक केलकुलेटरनि दारै नै
जों नैफोरखौ मोनथियाबो जानो हागौ आर्ट्सनि स्टुडेन्टफ्रा बाय किसुमान माने मोनथिया माने इउज खालामनाय नैफोरखौ माने गामा कनजुगेटिभनि डेरिभेटिभ बेफोरबायदि इउज खालामनायखौ होदों आं फार्स्ट स्टेजनाव लांबाय दा बेखिनिखौ आं बुंबाय माने कमार्शियेल आरो साइन्सनि गेजेराव केलकुलेटर बाहायनाया मा बोरै दा नै बेफोराव अपसन दंखायो बेफोराव जों बाहायनोबा रुडुबार बाहायनोबा नै रुडुबार बेफोरखौ बाहायनो अपसन दंखायो नै साइन्टिफिक केलकुलेटराव बेसेबां जायो ट्रिपल रुडुबार टू बेफोरबायदि दिहुनोबा जों माने इजिलि साइन्सनि गथ'फोरा माने दिहुननालाय बेफोरखौ जोङो लग 10नि भिडिअ दिहुननांगौ लग 10 माने लग 10 इजिकुल बेसेबां 1 लग 10 आव 1 जायो नै बेफोरबायदि दिहुननानै लानो हायो साइन्सनि गथ'फोरा स' साइन्सनि गथ'फोरा माने बेफोरबायदि दिहुननायाव एसे स्मार्ट जायो मेथ्स केलकुलेसन बानायनायाव बेफोरबायदि एप्सखौ इउज खालामनानै स' बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोननिसिम आं दिनैनि बे भिडिअ जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला प्लिज लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो मोजां मोनोब्ला डिसलाइक बानायना हो थेंक्स गाइस नार्जारि क्रेटरनिसिम नोंथांमोनखौ एसेयावनो बरायनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थेंक्स